दाय मोनदों होननानै अयथासार बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै। मानोना मा सेन्देल गानहोलायनाय बुनाय बेफोरबायदिजोंल' जायो नामा? मालायनि संसारखौ नोंसोर मा मिथिगौ? बै बुग्राफोरखौ होनदों आं। जिबायदि सेन्देल गानहोदों, सौनानै गालांदों सासे हौवा मानसि आरोना, सौनानैबो गालांलायो सेन्देल गानहोसे गानहोनानै। रसमाया दिनै रायजोफोरनि गेजेरावहाय सेन्देलनि माला आलायजानाय बेखौ लानानै दिनै ससियेल मिडियायाव साफानि खनफा साफा मोनफा एफा बेफोरबायदि माने खेंफोरथि होनाया दिनैसिम जोबनो थाङाखै आरोना लोगोफोर। दा एक्सुवेलि सोरनिमा गोबां सुबुङानो माने रसमाखौहाय मोजां मोननाय सुबुं दंमोन। बिथांमोनाहाय दिनैनि दिनाव थारैनो रसमा ब्रह्मनि दायखौ सानदों ना बिथांनि जिहेतु हासबेन्ड जारिमिन ब्रह्मनि दायखौ सानदों आरोना लोगोफोर। जियानो जा लोगोफोर, नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ लानानै फैदों। नैबे बिथाङाहाय रसमा ब्रह्मनि बागै मा खेंफोरथि होगोन नोंथांमोना जोबजासिम खोनासंलां। दिनैनि ससियेल मिडियानि थ्रुयै गोबाङानो मिथिगौ, गोबाङानो नुदों रसमा ब्रह्मआदि मानि खारनावहाय सेन्देलनि मालाखौ आलायजादों आरो मा जाहोननि थाखाय आरोना लोगोफोर। जियानो जा नैबे सासे सुबुङाहाय माबायदि बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेराव खेंफोरथि होखो नोंथांमोना खोनासंलांदो। दाय मोनदों होननानै अयथासार बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै। मानोना मा सेन्देल गानहोलायनाय बुनाय बेफोरबायदिजोंल' जायो नामा? रायलायनानैबोथ' खालामनो हायो। बे मानसिया गोसोआनो गैथारलाब्ला बिसोरसो मिथिगौ बिसोरनि संसाराव माबायदि। जुदि बिहा सुख सान्थियानो गैथारलाबा बे मालाय बोरै थागोन? मालायनि संसारखौ नोंसोर मा मिथिगौ? बै बुग्राफोरखौ होनदों आं। जिबायदि सेन्देल गानहोदों, सौनानै गालांदों सासे हौवा मानसि आरोना, सौनानैबो गालांलायो सेन्देल गानहोसे गानहोनानै। बिसोरनि न'खराव बिब' बिनानावफ्रा फिसाफोरा जुदि बेफोरबायदि जायोब्ला मा मोनगोन? माबायदि मोनगोन नोंसोरो? बै बुग्राफोरखौ होनदां, सेन्देल गानहोग्राफोरखौ होनदां। बिदि अयथासार खालामनाङा मानसिखौ दाय मोनदों होननानै। बयनिबो खाफाला एखे जाजोबा। सोरनाव जायो सोरनाव जाया बिपदा। नोंसोरनि न'खरावबो जागोन सानसे बिपद। नोंसोर बिदि खालामबा मोजां मोनगोन आरोना। बिपदालाय सोरनाव जाया? बयनावबो जायो खैफोदा। थेवबो बेबायदि खालामद्रायनाङा अयनायनो। मा सेन्देल गानहोनाय मा गानहोनाय बिदिखै खालामबायो। आरो गानहोबाय भिडिअफोर हेंगारजोब्बाय, शेयार खालामजोब्बाय ससियेल मिडियायाव। बेफोरबायदि भिडिअ खामसे खामनानै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव हेगारनाङामोन। खालामोन सिरि सिरि हेगारालायबासो जायोमोन नामा? ससियेल मिडियायाव शेयार खालामबासो जायोमोन नामा? मानो होनांगौ? दा बयबो शेयार खालामजोब्बाय। अयनाय। आरो सासे आइजोआ सेन्देल माला गानहोनाय एकदम रेडिनो। गावनि फिसाजोआ जायोब्ला, नोंहाबोथ' फिसौ दं, बा नोंनि बिब' बिनानावफोरानो जुदि सोरबाफोर बेफोरबायदि बिपदाव गोलैयोब्ला, नोंनि फिसायाबो गोलैयोब्ला नों माबायदि मोनगोन बिदि खालामोब्ला? भुला सोरहा जाया? भुल जायो बयहाबो। खनसे खननैया जाखायो। बेखौबो भुल मोनदों होननानै एसेबां इदि अयनायद्राय खालामनाङामोन आरो। बोरैबा मोनो। हिनजावजों हिनजाव एसेबां अयनाय बेबायदि जानाङा। नोंबो हिनजाव मानसिया हौवाखौ मोजां मोनबासो मोनबाय, मोनाबा माबायदि आलाय सिलाय जायो। बेखौ एसे हिनजावजों हिनजाव बुजिनांगौ। जाय हौवा गाज्रि मोनो बेसो मिथियो। बिसोरबा मा जादों मा मादों रावबोथ' जाजाबाखै, रावबोथ' नुवाखै। बिसोरसो जादों, बिसोरसो मिथिदों बिसोरनि प्रब्लेमा माबायदि। हौवायासो गाज्रि ना हिनजावासो गाज्रि। थेवब्लाबो बेफोरबायदि माला गानहोनो रेडि जानाया गानहोनाया मोजां जायाखै। भुला सोरनि जोंबोथ' मिथिला नङा होमब्ला? बिदि सेन्देल गानहोनाय बुनाय बेफोरो मोजां नङा आरोना। जेनेबा आंनि बायदिब्ला बेबायदि अयनायद्राय जाद्रायदों सेन्देल गानहोलाय।
थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोन्थिखाबाय। थ' जियानो जा बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बुंनानै भिडिअखौहाय फोलावनो सानाखै। जाबायदि मोन्थिनांगौ नोंथांमोना अलरेडि बिथांमोननि खुगानिफ्रायनो मोन्थिखाबाय, बुजाय मोनखाबाय। आरो जायफ्रा नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैब्ला बे भिडिअखौनो रिपिट खालामनानै नायफिन, अब्लानो बुजि मोनगोन। थ' जियानो जा जोबथारनायाव नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि फिन खेब माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला बयनिबो सेराव आं निमाहा बिबाय। बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला हाजासिम शेयार खालाम, जाहाथे गोबां सुबुङानो बिथांमोननि बागै नायनायखौ हास'खान्दा जानानै दङ, बिथांमोना नायनानै बुजि मोनो जेन। आं बेखौनो बयखौबो खावलायो। आरो नोंथांमोना जाहाथे बे मोनसे भिडिअखौ जोबजासिम नायोब्लासो मोजाङै नायनानै कमेन्ट्स खालामबानो जाबाय। थ' जियानो जा जोबथारनायाव नोंथांमोना बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।